Mandala sar. Non travel. Oh, Mama. Job apa? Foto này ra vậy. Oh, deh. Mau sa phone tu gini nama dinilai. Masih siapa kel jana dong? Hah? Bapa woi. Saya sudah tadi ni na. Itu kalau ada ni. बिथाङानो जाहैबाय गंगाधर सरनिया सार बिथाङा समाज सिबियारि लोगोसे थुनलाइगिरि जोंनि हालामनि बिथांखौ जोङो जोंनि फैसालियाव जिरायनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय जों खावलायबाय आरो बिथांनो गांसे आर'नाइखौ होगोन जोंनि माइनाव बसुमतारी मोसागिरि बिथाङा माइनाव बर' सरि माइनाव बर' गासैखौबो खनसे आखाइ खबस्राना होनो खावलायदों गोजोननाय थाबाय सारनिसिम बुब्लि फरायनो हरिकान्त सरगियारिखौ नोंथांमोना सिनायोना सिनायोमोन mana Nang 10 taka lagi menang hor. Angdo. Oh, yang dong 10 taka. Bicara. Ma. Bisa ya Ma Baidi. Ma Baidi. Kalian. Ro. Thằng kho. Khao. Yang nengah. Oh, thằng kho. Ay lai này. 10 taka. Kita Purnima Sorgiarin kau kon kena. Atsa nina tapai mana ini no. Atsa. Hari ini ya pemain pendom. Kita muna memusakra, kita muna jebut mezang metek kon ya. Hari sih mana? Dang dulu dong, dang dulu tapai. Kita nggak jebut kesana nih naik asin dong. Nih, kita nggak birat gentleman apa itu? Long pant koslak dong cross kalam dari ini. Birat style गासिबो एक्सपार्ट दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय खननाय रोजाबनाय गासिबो एक्सपार्ट बाकी सारमोना होजा दं इनै आरो नै जामदों दिनैनि प्रग्रामा जोब्बाय गोबां स्टुडेन्टफोरा थांबाय ओंखाम उखैबाय नालाय
जागायनोसै मोदाय सफैदों नामा सोरगोनिफ्राय सिख्ला सफैदों